हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा फाइनाली आसाम पुलिसनि एप्लाइआ दिनैनिफ्राय जासिगोन AB कनस्टेबलआ नाथाय आसाम पुलिस कामान्ड'आ 13 डिसेम्बर जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन दा पर्टेलाव आपडेट फैबाय 5 PM जानाय लोगो लोगो AB कनस्टेबलआव एप्लाइ खालामनो हासिगोन नोंथांमोना जायफोरा 10 पास जादों आरो HS पास जादोंब्ला नोंथांमोना UBआव एप्लाइ खालामनो हागोन तो बेनिफ्राय डकुमेन्ट्स मा नांगौ आरो रानिं आरो लोगोसे सिनआप दा सिनआपआवहाय गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ मा खालामनांगौ मा खालामनाङा खायसे बुजियाखै तो बेखायनो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होनो आखायाव लाफिनबाय जाहाथे नोंथांमोना रेडि जायो आरो प्रेक्टिसखौ खालामबाय थानो हायो दे लोगोफोर सेलेक्शन प्रसेसआ एसे हार्ड जागोन आसाम पुलिस कामान्ड'आव बुंखानायसो दा बेखायनो जों अफिसियेलि वेबसाइटआव फैबाय दा अफिसियेलि वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेबादि मोनसे पर्टेलाव आपडेट फैबाय अनलाइन एप्लिकेशन पर्टेल होननाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना दा 5 PM जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हासिगोन AB कनस्टेबलआव जायफ्रा नोंथांमोना इन्टारेस्टेड दङ सिगांनि बादि नर्मेल प्रसेसआव जागोन AB कनस्टेबलआ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हाथारसिगोन 5 PM जानाय लोगो लोगो तो बेनिफ्राय नोंथांमोना माल्टिपल पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन AB लोगोसे SI बेनिफ्राय कामान्ड' पस्टआव जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामदोंमोन डाबल एप्लाइ खालामनो हागोन ना हाया दा फाइनाली हायो नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया गाइडलाइन्सआव होनाय गैया जे अनलि सिंगल पस्टआव एप्लाइ खालामनांगौ होननानै डेट मिन्स नोंथांमोना गासैबो पस्टआवनो एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन जायफ्रा एलिजिबल जायो तो बेनिफ्राय जों फैबाय क्राइटेरिया दा बैसोखौ लानानै गोबां गोनो गोथो जागासिनो दङ बे जाबाय बैसोआ आसाम पुलिस कामान्ड'आव लोगोफोर नर्मेला 18 निफ्राय 21 इयार्स होदों डेट मिन्स जेनेरेल दा जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स बारा मोनो तो बेखौ लानानै लोगोफोर जोंनिया 26 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो दा पस्टआ जाबाय 2450 बेनि गेजेराव कनस्टेबल AB मेल एन्ड ट्रेन्सजेन्डाराव थागोन 2220 एन्ड फिमेलाव थागोन 180 प्लास नार्सिं दङ 50 जाबाय नार्सिं बे जाबाय डिप्ल'मा थानांगोन दा बैसो होनाय लोगो लोगो जोंनिया नर्मेला 18 निफ्राय 21 इयार्स नैबेखौ ओरैबायदि होन्दों लोगोफोर जानुवारि 1 2021 खौ लानानै माइनास खालामनानै नोंनि डेट अफ बार्थजों 26 इयार्ससिम दङब्ला नोङो एप्लाइ खालामनो हागोन बारा जादोंब्ला सानसे बाराब्लाबो एप्लाइ खालामनो हाया बाट नोंथांमोना 26 आन्डाराव थायोब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बिफोर आरो आफ्टार मोन्दों बेजों मिलायनानै तो नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 21 इयार्सब्ला बे जाबाय जेनेरेलनि तो नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बाट जोंनि एसटिफ्रा जायखिजाया जोंनि एसटिफ्रा नोंनिया 2021 जानुवारि 1 खौ लानानै माइनास खालामनानै तो नोंथांमोननिया जाहैनांगोन आन्डार 26 इयार्स 18 निफ्राय अब्लानो नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन आसाम पुलिस कामान्ड' पस्टआव दा बेखौ लाना गोबां गोनो गोथो जागासिनो दङ नोंथांमोना माइनास खालामना लाबानो जाबाय नोंनि बैसोखौ दिहुनना ला 2021 जानुवारि 1 खौ लानानै नोंनि डेट अफ बार्थजों आन्डार 26 इयार्स बानो नोङो एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन दानिया जोङो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टखौ नायनोसै नोंथांमोना जेब्ला रानिं खालाम थांगोन अब्ला बेखौसो एडभान्स नायो आरो बेयावनो नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम दङबा तो नोंथांमोनखौ रानिं खालामनो होनाय जाया रेजेक्ट जायो जायगायावनो दा बेखायनो नोंथांमोननि हाइटआ जानांगोन जोंनि एसटिआ अनलि एसटिखौ सावरायगोन बेनो जाबाय 160.02 बे जाबाय मेल एन्ड ट्रेन्सजेन्डार एन्ड फिमेला जाबाय 152.40 जानांगोन आरो चेस्टआ अनलि हौवाफोरखौल' सुनाय जायो मेलखौल' बेनो जाबाय एसटिपिखौबो जेनेरेल लाफाबाय दानिया 85 सेन्टिमिटार जाथारनांगोन नर्मेलाव आरो एक्सपेन्ड खालामबा नोंथांमोननि बिखाखौ फुवारब्ला जानांगोन 90 सेन्टिमिटार डेट मिन्स 5 सेन्टिमिटारा बारायथारनांगोन नोंथांमोननि नर्मेलनिफ्राय दा ओरैबायदिबो जागोन खायसे 90बो थानो हागौ डाइरेक्ट 90बो थानो हागौ नर्मेलाव अब्ला नोंथांनाबो 5 सेन्टिमिटार बारायथारनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाब्ला एक्सेप्ट जानाय नङा जायखिजाया एक्सपेन्ड खालामबा 5 सेन्टिमिटारा बारायथारनांगोन कम्पालसरि अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन नङाब्ला रिजेक्ट जागोन दानिया मेडिकेलाव नोंथांमोनखौ मा नायगोननो बेनो जाबाय नकनि तो नकनि होनाय लोगो लोगो नोंनि हान्थुआ हान्थुजों मोननैजों नांजाबोब्ला रिजेक्ट फ्लेट फुट एबा फाथाले समानबा रेजेक्ट बेनिफ्राय नोंथांमोना कालारखौ सिनायाब्ला रेजेक्ट तो बेनिफ्राय दानिया बेमारा जाबाय बे जाबाय लोगोफोर हेरिना फाइल्स आरो लोगोसे डायबेटिस दङब्ला नोंथांमोना रेजेक्ट जागोन तो बेनिफ्राय डिस्टेन्स भिजनआ जाबाय 6/6 नोंथांमोनखौ नायगोन एटलिस्ट मेगन थाइसे फांथेनानै नोंथांमोनखौ फरायहोगोन ब्लाराव बे जाबाय नोंथांमोना जेरै नोंथांमोना ABCD बा 1 2 3 नोंथांमोनखौ फारि फारि बुंहोगोन तो फार्स्टनिफ्राय लास्टनिफ्राय फार्स्ट नोंथांमोनखौ बुंहोयो आसाम पुलिसनि मेडिकेलाव स' बे जाबाय क्लियार दानिया जोङो थांसै माखासे प्रसेसआव बेनो जाबाय लोगोफोर तो एप्लाइ प्रसेस तो एप्लाइ प्रसेस होनाय लोगो लोगो फट'आ गुड क्वालिटि जानांगोन जेरै नोंथांमोना ब्लार जानाङा आरो फट'आ अल्ड जानाङा जानुवारि 1 2021 नि उनावहाय खेबनाय जानांगौ आरो 450 किबिसिम हागोन मेक्सिमाम बेनिफ्राय सिगनेचारा 100 किबिसिम हागोन मेक्सिमाम नोंथांमोना व्हाइट पेपाराव होनानै स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन ब्लेकजों दा डकुमेन्ट्सआ नोंथांमोना HSLC नि हरनांगोन आपल'ड खालामनांगोन सार्टिफिकेट आरो मार्कशिट बेनिफ्राय एडमिट कार्ड नांगोन एज प्रुफनि थाखाय नाम्बार 4 इम्पर्टेन्ट बेखौ नांथारगौ गोबां कमेन्ट्स खालामदों एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार बेखौ नांथारगौ बेखायनो जायफ्रा गैया दासिमबो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालाम
अनलाइन एप्लाइ जानाय लोगो लोगो 10 डेजनि गेजेराव नोंथांमोनावहाय डाउनलड खालामनो हानाय अपसन थांगोन मेलाव इमेल आइडियाव नोंथांमोना मोनगोन थ' बेखौ नांथारगौ बे गैयाब्ला जाया एप्लाइआ दानिया पिआरसि थ' पिआरसि नांथारा एक्सुवेलि पिआरसि नाङा नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज होबाबो जायो एन्ड डमिसाइल होबाबो जायो थ' बेखायनो जायफ्रा पिआरसि गैया डमिसाइल एप्लाइ खालाम नोंथांमोना डिसि कर्डआव मोनो बेखौ सानसेयाव मोनो थ' बेखौ खालामना लाथार बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांगौ नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनांगोन जेब्ला एप्लाइ खालामगोन आरो लोगोसे जेब्ला नोंथांमोना रानिं खालामनो थांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगौ सेल्फ एटेस्टेड होनानै जाहाथे नोंथांमोना केन्सेल जायै बायदि बेखौ नोंथांमोना गोसोआव ला दानिया जों फैबाय रानिं स्टाइलाव दा रानिंआ ओरैबादि हार्ड जागोन जाहाथे नोंथांमोना दानिफ्रायनो हेभि प्रेक्टिस खालामो आरो नोंथांमोना क्वालिफाइड जानो हायो बेखौनो आं रिकुवेस्ट खालामखाबाय जाय नोंथांमोना भिउवार्सफोर दा माब्रै जागोन नोंथांमोना नायदो दा फिजिकेलाव हौवाफोरा थागोन हौवाफोर आरो ट्रेन्सजेन्डार बे जाबाय 80 नाम्बार थागोन बेनिफ्राय हिन्जावफोरना 60 थागोन दा लोगोफोर नोंथांमोना एसे हार्ड खालामनांगोन मानोना बुंखादों आसाम पुलिस कमान्ड' पस्टआव एसे स्ट्रं जागोन नालाय दा बेखायनो जेसेबां हागौ नोंथांमोना हेभि प्रेक्टिस खालामबाय था दानिफ्रायनो एप्लाइ जायैनिफ्रायनो आरो लोगोफोर बे रानिंआ मार्च एबा एप्रिल एबा फेब्रुवारि बे मोनथामनि गेजेराव जानायनि चान्सआ दङ दानिया नोंथांमोना खारनांगोन 4.8 किल'मिटार खारनांगोन बे जाबाय 20 मिनिट्सआव आरो लोगोसे लं जाम्प मिनिमाम 365 सेन्टिमिटार बारथारनांगोन जेसेबांनो बारनो हागोन नोंथांमोना मेक्सिमाम नाम्बार मोनगोन आरो खनथाम चान्स होनाय जायो बे जाबाय खनथाम जुदि मिस्टेक जायोब्ला नोङो रिजेक्ट जागोन स' बेनिफ्राय सि नाम्बाराव सिनआप थ' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों सिनआप्स थ' मिनिमाम सिनआप्स खालामथारनांगोन नोंथांमोना क्वालिफाइड जानो थाखाय आरो मेक्सिमाम खालामनो हायोबा नोंथांमोना मोजां नाम्बार मोनगोन दा सिनआप्सआ मा नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ बेबायदि नोंथांमोना खालामनांगौ जेरै इण्डियान आर्मियाव खालामनांगौमोन बेनिफ्राय 100 मिटार्स खारथारनांगोन 100 मिटार्स खारनांगोन 15 सेकेन्ड्सआव दा लोगोफोर सिगांनि एबिआव होदोंमोन 16 सेकेन्डमोन नाथाय बेखौ खमायनानै मानोना आसाम पुलिस कमान्ड' पस्टआव स्ट्रं नायगोन नालाय बेखायनो 1 सेकेन्ड खमायबाय गासै नोंथांमोना 15 सेकेन्डआव खारथारनांगोन बेनिफ्राय एसे सेकेन्ड बाराब्लानो रिजेक्ट जागोन मानोना जिपिएस लगायखागोन नोंथांमोननि चेस्टआव बेखायनो नोंथांमोना मोजां खारनांगोन स्पिड खारनांगोन अके अब्लासो नोंथांमोना क्वालिफाइड जागोन दा सिनआप्स होनाय लोगो लोगो नोंथांमोना स्क्रिनाव नायबाय था बेबायदि जागोन थ' नोंथांमोना हाखागोन मिनिमाम खनब्रैल' खालामनांगौ बेनिफ्राय मेक्सिमाम नोंथांमोना जेसेबां हायो नोंथांमोना नाम्बारखौ मोननाय जागोन स' दानिया हिन्जावफोरा खारनांगोन 2.8 किल'मिटार खारनांगोन 90 मिनिट्सआव थ' नोंथांमोना बेखौ क्वालिफाइ खालामथारनांगोन आरो लं जाम्पआ मिनिमाम 265 सेन्टिमिटार खनथाम चान्स होनाय जायो बेयाव रिजेक्ट जायोब्ला मिस्टेक जायोब्ला रिजेक्ट जागोन आरो दा 100 मिटार्स खारनांगोन बेबो 18 सेकेन्डआव थ' नोंथांमोनाबो खारनांगोन 18 सेकेन्ड्सआव दा नोंथांमोना कमप्लिट खालामथारनांगोन जायखिजाया क्वालिफाइ जानो थाखाय नाथाय एडभान्स हायोब्ला नोंथांमोना मोजां नाम्बार मोनगोन बेनो जाबाय 20 नाम्बार मोननाय जागोन थ' बेखायनो जेसेबां हागौ नोंथांमोना प्रेक्टिस खालाम दानिया जों थांसै लोगोफोर लास्ट फाइनाल सेलेक्सनाव मारै खालामनाय जायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम दानिया लोगोफोर साइक'मेट्रिक टेस्टआव सोर लागोन बे जाबाय आर्मिफोर लागोन जायफ्रा एक्सपिरियेन्स दंखायो नोंथांमोना स्पेशेल फर्सनिफ्राय फैनायखौ नुनो मोनगोन बिथांमोना लागोन आर्मियानो जा बा जायखिजाया सिआरपिएफआनो जा जायखिजाया सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन नोंथांमोनखौ लानाय जागोन थ' नोंथांमोननि मेन्टेलखौ नायगोन नोंथांमोननि पार्सनेल टेलेन्टखौ नायगोन आरो बेयाव नोंथांमोना पास जायोब्ला क्वालिफाइड जागोन आरो नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन बेखायनो लोगोफोर जाय नोंथांमोना रानिं पास खालामनो हायो अब्ला नोंथांमोनखौ लोगो लोगो लागोन नालाय दा बेखायनो नोंथांमोना मोजां पारफेक्ट होयो बेखौनो आं खावलायबाय बेनिफ्राय लोगोफोर रिटायार आर्मि एबा लोगोफोर आसाम पुलिसनिफ्रायबो फैगोन होनना बुंदों जायखिजाया फैगोन आरो सेन्ट्रेल लेभेल एबा स्टेट लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलनि अफिसारफोर नोंथांमोनखौ टेस्ट लानाय जागोन थ' बेखायनो नोंथांमोना मोजां होयो मानोना लोगोफोर आसाम पुलिस कमान्ड' पस्टआव गासैबो स्ट्रं जागोन दानिया फाइनाल लिस्टआव बोरै फैगोननो दा फाइनाल लिस्ट होनाय लोगो लोगो नोंथांमोननिया मेरिट लिस्टआव फैनो थाखाय फिजिकेलाव 80 होदों बे जाबाय मेल आरो ट्रेन्सजेन्डारफोरनि थाखाय आरो लोगोसे फिमेला जाबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों 80 दा नोंथांमोना जायफ्रा हौवाफोर आरो ट्रेन्सजेन्डार नोंथांमोननिया फिजिकेलाव 80 थागोन बेनिफ्राय साइक'मेट्रिक टेस्टआव 20 थागोन गासै 100 आरो लोगोसे फिमेला जाबाय 60 थागोन फिजिकेलाव एन्ड साइक'मेट्रिक टेस्टआव थागोन 20 80नि जागोन गासै थ' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों जायफ्रा पास जाबाय नोंथांमोना साख्रिखौ थाबैनो मोनगोन एपइन्टमेन्ट थाबैनो मोनगोन आरो नोंथांमोननि ट्रेनिंआ थाबैनो जागोन आरो नोंथांमोननि डिउटिया आपार आसाम एबा बर्डार एरियायाव जागोन होनना बुंखादों जेराव नोंथांमोना आपार आसामाव मिथिखागौ थ' नोंथांमोना बर्डार खाथियाव एबा एरियायाव नोंथांमोना डिउटि जागोन मानोना नोंथांमोनखौहाय बिनि थाखायनो लानाय जाखादों दे लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय आसा खालामो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाबो 50K जानो थांगासिनो दङ थाबैनो जाथारसिगोन अनलि 1500 नांथारसिगौ नोंथांमोना जायफ्रा दासिमबो चेनेलाव साबस्क्राइब खालामाखै थ' नोंथांमोना खालामना लादो